भांगोर नों फांदो खेवनायनि गुर्रा फांगालां गौ बेंटल बाजार थांनायसै माने खोमसि नुखो आङो ना दिदिजों दिदि आं माखसालाय नै गारबोबायना आं होलायफिनदो थां होनांले हिन्जावखौनो गाननाङा होबो गोलैया बेंटल बाजार थाङो ओंखारदों हेल' एभरिवान हेल' एभरिवान नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांगोन थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै दायो दिदिजों बाजाराव थांगासिनो बेंटल बाजाराव रावबो गैया लोगोबो गैया दिदिजों आंजोंल' नोंसिनोबो देखायलांनोसै आं गाबोन न'आव थांनोसै बाजार मोननोसै दिदि नों आङो मा लादु जाहोगोन जेबो जाहोआ लादु जाहोनो लिंबोदों आंखौ आं गाबोन न'आव थांनोसै आङो लादु जाहोनो आंखौ लाबोदों बेंटल बाजाराव लादु जाहोआबा गयो बाजार मोनबाय बेंटल बाजार मोनबाय आं लादु जानो फैनाय माबायानो दखानानो बन्द'सनो आं दुखुसो जाबाय दखाना नैयावमोन दखाना आं मा मोनजाबावनो आंखौ फुख्रेमोनो नागिरदों आंखौ फुख्रेमोनो नागिरदों आयु दुम्बा जानायमोन दुम्बालानि दुम्बा गथ'आ जियाराव नायबाय थाखादों अन्थावथाव 20 ताकानि 6तानो दुम्बाया लांसै जोंबो आं नायनो रोङाला नों नायखादों ना मैगं लांनो फैनाया मैगंखौनो आन्दायबाय माखौ लानो जाबाय मैगंखौनो मोनाखिसै मैगंखौनो मोनाखिसै नायगोलाबो हाख्राव बिजौ लाबाय बिजौ लांफैदों बिदर दद' थांफिननायसै रुमाव मोनाखिसै जेबो लादुबो मोनजाबावासै दखानानो बन्द'सोबावनो सेसखा बेखौसो जानो फैदोंमोन गाबोन थांनोसै गाय मोनजायाखिसै दावदै लांनो फैबाय मा जानाय जेबो गैया नै दावदै लाबाय माखौथो जानाय लालाबाय बैयाव लादु लायनि लादु लायनि लादु Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna
Jadi 70. Uma. Momo labai. Baik fैबाय. मोनालायबाय. थांफिननोसै. थांनाया 20 थाखाल'सो थांदों. आंखौ फैसा थांदों होनना रायदों. गावनो लिंबोदों आंखौ लादु जानो ओमफ्राय रायदों. ना आङो मा बायना होखो? खिन्थासाय. मा? चकलेट. चकलेट बायाखै माथो नों आंनो. दे खिथा. एफा गोबाव खिथा नोंबो एफा गोबाव लायो. बावबाय आं. थिखोनो नै खोला. थिखोनो हाले नै आंखौसो लाबाय. लामा दुमब्रा जिलांनो नागिरदों. साननो लुबैनाया हालेदां. मानो? भिडिअ'आव थानो लाजिबाय. भिडिअ'आव थानो लाजिबायनो बिब'आ. लाजिगौसो नुयो दा बि. दुमबा जिना गावहरदों दाखोर जायोना न'आव. गामियाव जितखाबाय. माबासो गोबाव मा होनो फखानानै आथा राननायसो नुयो. Mấy biết đây phi đằng. Mình lòng bay. Roजाब lagi. Maksa kusai dia. Ni muka kan numpin aku. Wah, nggak moजां tadi. No. Dugitar. Ini jiji berdiri dang, lamiau. Nih dang. Berdiri lagi tu dang. Kaya nih di dunia. Macam namanya? Koko. Sana ibu bang. Neng akak. Neng nggak aram semendang. Aram golong nih. Amin baik sih. Gezaksो नुजोबबाय मोनाबाय. लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय. आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच. बाय बाय. लाभ इउ अल.